खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी जायफोरना भटार लिस्टानो गैया बैसोर उन्दैफोरखौ बाहायनाया बबे राजखान्थियाव दं बे गोख्रों सोंथियानो जाबाय बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि जायफ्रा भटार लिस्टआव नामानो गैया बेबायदि मानसिखौ बाहायनाय बबे पलिटिक्सनि एथिक्सआव बुं बे समाव रिहन दैमारिसिम बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि सोंथि आरो चेलेन्ज नंगौ रिहन दैमारिसिम गोख्रों फिनजाथाय होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीया रिहन दैमारिनि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंथिदों दि रिहन दैमारिया राजखान्थिखौ मिथिब्ला फिसाज्लानि गेजेरजों भटार लिस्टआव गैयै बैसो जायै उन्दै उन्दै गथ'फोरखौ मिस इउज खालामनो नाङामोन बिथाङा भटार लिस्टआव गैयै उन्दै उन्दै गथ'फोरखौ बाहायदों बिथांखौ बबे आसारखान्थिया थिनखो गथ'फोरखौ बाहायनो थाखाय बिथाङा मिथिनाय एथिक्स मिथिनायबा गावनि गथ'नि गेजेरजों बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ मिस इउज खालामनो नाङामोन जिहेतु जायफ्रा भटार लिस्टआव नामानो गैया बेबायदि मानसिखौ दिनै पलिटिक्सआव बाहायदों बे बबे एथिक्सआव थिनखो बिथांखौ रिहन दैमारिखौ बिथाङा जुदि पलिटिक्सनि एथिक्सखौ मिथियोब्ला उन्दै उन्दै गथ'फोर मेचुर मानसिखौ बाहाय रिहन दैमारिया राजखान्थिखौ मिथिब्ला बुजिनो गोरों जायफोर बैसोगोरा जायफोर भटार लिस्टआव नाम दं बैसोरखौ बाहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जायफोरा भटार लिस्टआव गैया बैसोर उन्दै उन्दैखौ बाहायनाया बबे राजखान्थियाव दं बेखौ बिथाङा फिन होनाया मोजां होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीया आरोबाव बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीया बुंथिबावदों दि जों रिहन दैमारिखौ फेक्टर होनना सानाखै मानोना बिथाङा जेरावखि थाङा रायजो राजानि सोंथिजों मोगा मोगि जानांनो गोनां जादों जे 20 बोसोराव नोंथाङा जोंनि थाखाय मा मावदों होनना सोंजानो गोनां जादों होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बेनि अनगायैबो गबिन्द चन्द्र बसुमतारीया रिहन दैमारिखौ चेलेन्ज खालामदों बिथाङा चेलेन्ज खालामदों दि आं बबे जायगायाव रायजोफोरजों होखारजानाय डेट आरो जायगाखौ फोरमान हो होनना गोख्रों चेलेन्ज खालामदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीया दानिया फैदो बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीनि आबुं बाथ्राखौ जों मिथिना लानि बिथाङा मिथिनाय एथिक्स मिथिनायबा गावनि गथ'नि गेजेरजों बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ मिस इउज खालामनो नाङामोन जिहेतु जायफ्रा भटार लिस्टआव नामानो गैया बेबायदि मानसिखौ दिनै पलिटिक्सआव बाहायदों बे बबे एथिक्सआव थिनखो बिथांखौ रिहन दैमारिखौ बिथाङा जुदि पलिटिक्सनि एथिक्सखौ मिथियोब्ला उन्दै उन्दै गथ'फोर मेचुर मानसिखौ बाहाय जायफ्रा एडाल्ट दं जायफ्रा एडाल्ट भटार लिस्टआव नाम गोनां जायफ्रा पलिटिकेल मेचुर बेबायदि मानसिखौ बाहाय जा बुंनांगौ गैया खिन्थु जायफ्रा उन्दै उन्दै गथ' जायफ्रा भटार लिस्टआव नामानो गैया मेचुरानो एडाल्टआनो जायाखै बे सिटिजेनशिप राइटखौनो बिथांमोना मोनाखै बुंनोब्ला जिहेतु भटार लिस्टआव थायोबासो सिटिजेनशिप राइटआ मोनो दिनै जायफ्रा भटार लिस्टआव नामानो गैया बेबायदि मानसिखौ बाहायनाय बबे पलिटिक्सनि एथिक्सआव बुंखो बेखौ बिथाङा फिन होनाया मोजां बिथांनि ओंखाय सानथौफोरा हागोन जिरनो हागोन बायदि जों रिहन दैमारिखौ फेक्टर होनना सानाखै खारन बिथाङा जेरावनो थाङा रायजो राजानि प्रश्ननि मोगा मोगि जानो गोनां जादों जे 20 बोसोराव नोंथाङा जोंनि थाखाय मा मावदों होनना सोंजानो गोनां जादों दिनै खिन्थु इउ पिपलआ जेरावखि थाङा रायजो राजाफोरा बरायजादों इउ पिपलखौ रायजो राजाफ्रा बरायनायखायनो बजबना लानायखायनो दिनै लैहोर लैहोर गुबुन पार्टिनि मानसिफ्रा दिनै इउ पिपलआ जुगदान खालामदों आरो दिनैनि जे प्रसेसन दिनैनि जि स्ट्रेंथ जि एनार्जि जि फर्स इउ पिपलनि बेनो जोंखौ प्रमान होदों जे रायजो राजाफ्रा इउ पिपलखौ मोजां मोनो आरो इउ पिपलनि जिथु रिजाल्ट फैगौ इलेक्सन बेयो दिनैनि स्ट्रेंथआनो देखायदों नाथाय बिथाङा नोंथांखौसो होखारजादों रायजोनि होननानै बिथाङा बुंथिदों बबे जायगायाव होखारजादों बिथाङा प्रमान होदों उइथ डेट एन्ड प्लेस चेलेन्ज खालामदों बिथाङा बबे जायगायाव आं बबे जायगायाव होखारजादों बिनि डेट एन्ड प्लेस बिथाङा आंनो दिन्थिदों प्रमान होदों आं चेलेन्ज खालामो बिथांखौ